आगैमोन फोथारथ' फैलायगौ बावखुंग्रि हाजो गाखोनाया फैदो आगैमोन बेरायफैदो बावखुंग्रिखौ मोजां फुरथि खालामनोसै फैदो फुरथि खालामनोसै मिनि खुसि खालामहैनांगौ फैदो गाखोनो ज' ज'नो दावरायफोर फैदो आगैमोन ज' आं गाखोगोन गाखोथारगोन आं हायाबाबो गाखोथारगोन आथिं बारनाया हामला आथिङा मेव मोनजोब्बाय गाखोनो लुगैनाया ओरै एम्फौ न'नि एम्फौ फिसिनाय बायदि ओरै मेव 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 आदार जानाय बायदि मोनजोब्बाय आं आथिङानो गाखोथारदां एबारावल' खोथा गैयालै नारखोग्राबो दं मेरला हायाबा दुरुंजों बोखोथों फैदो आगैमोन आजाव आगैमोन फै बावखुंग्रि हाजोआव फुरा गाखोथारनांगौ फै आगैमोन आंबो थांगोन गाखोहैगोन फैदो आगैमोन दावरायफोर लानानै फुरा टिकेट गाखोनानै हलायबोनांगौ आगैमोन फैदो आगैमोन आजाव आगैमोन दुद्रुबोनांगौ हलायबोनांगौ आजाव आगैमोन फैदो बावखुंग्रि लायनो दिदोखौ हगारजाया आंथ' मानिया आगैमोन लंपेन्ट जिलायनानै दुद्रुयो दा लंपेन्ट जियो ना मायो आं बेखौ बुजिनाय नङा फै आगैमोन आजाव